Nei guys mình नै मोनजालायसिगोन आथिं हाजोनि ना नै दैमानि ना बियो ना फान्थासि आरो बिथिं नै ना बोथियाबो सायगासिनो आरो बेयावबो दङ नै ना बोथिया नै मोनजालायसिगोन ना बोथिया नै माबायदि जाना थादों ना बोथियाफ्रा नै जालायनोसै गोबाव हेलौ guys मोन बरायबा आरोबाव मोनसे गोदान भिडिअ नोंथां बयखौबो आसा खालाम नोंथां बयबो मोजाङै दं आरोना आंबो मोजाङै दं आं दा मोनसे जायगायाव इमारजेन्सि थांनो आरोना फिसा जब मोनदों आरोना टेम्परारि जब बिनि मोनसे लेटार दिहुनना लाहैनांगौ लेटार दा बेखौ दिहुनना लाहैनोसै गाबोननिफ्राय गाबोन जयनिं जानांगौ आरोना जयनिं जाखांनायनि उनाव नेक्स्ट डिउटि गोलैगोन आरोना नायलांबाय थादों नोंथांमोना आं थांगासिनो दं मोनालायबोबायलै कागज दिहुननो थांनाया आंहा दिनै जायासो जाया बानायनो रोङासो रोङा बिराद सम लाबाय नै मोनालायबोबाय नै अख्राङा माबायदि मोनाबाय नै साना माबायदि जाखो मैगं मैखारि ना आरो अमा बेदर भाजा जालायनोसै गाइसमोन बरिया जागासिनो ना मैखारिफोर मोनफैलायबाय नै हाबायाव साहा बिलाइ बानगासिनो आं दायो खाग्राफ्रा बिथिं खागासिनो नै फुंनिफ्रायनो सान्दुंआवबो होखादों फुंनिफ्रायनो गोसा ओंखाम उपाय गैया ना मावना जानांगोन बिदिनो बिलाइखौ रोगानानै सायावहा दोनहैयो आरो आङो दा मोना बिदिनो बेगाव सोबाय गारियाव हरबाय बिदि खालामसिगोन आरोना नायलांबाय थादो खानायबो सिन्जा फैबाय खानाय सिन्जाफोरबो खानाय दायो थांनायसै स्कुलाव थांगोन दायो नै सान्दुंआ मादि गोसा डेन्जार खाखांजोब्बाय गिलाया जोब्बाय जेने तेने गरमाव बिथिं गिदिं गिदा जोब्बाय बिलाइ खानाया दायो बेसेबां जायोसै मैयाबो दिनैबो खाखांबाय जमा दोनदों दंफां सायाव दा बेयाव सोनानै गारियाव दिखोना हरलायनांसिगोन खामानिया गाइसमोन खाखांनायनि उनाव सोदो हरदो आरोना दा सफायदो सालाफ्रा नेनानो
बिलाइ लांग्रा गारि सफैबाय साहा बिलाइखौ हरसिगोन आरोना नै बेगाव सोखाजोब्बाय गारिया दासो फैदों सानबो हाबसिगोन बारा गैला नै नै दुब्लिथिं दा फेक्टरियाव आदिबासि सिख्लाफोर नायलायसैसो बियो नै फेक्टरियाव दिनै जायाखैलै गस्लाखौनो गाननो हायाखै ना नङाबा नुजागौमोन आङो ओइ थुदो सुखांबाय बिलाइआ दा न'आव थांसै नै सानाबो हाबसिगोन बारा गैला नै जोंहा बेयाव सासे ना हमबाय थादों थांथ'आ नै मोनथिबाय माथो नोंस्रा ना माने गोलैगोनलै जिङाव दोनबा बैलाय बैफोरलाय बैयो थैनाया नायाबा दोंसाबोमोनदां मैयाबो हमनायथ' आरो बिथिं हमखांजोब्बाय ओइलाय नै ना बोथिया मासे ओइलाय बेयो ना बोथिया मासे फिसा सासे ओइ मोनालायसिगोन ना हमनानै दिनै नै बेसेबांखौ होरो फवासेसो जासिगोनदां ना मोनालायसिगोन नै दुब्लिया ज' गाइसमोन थांसै न'आव ज' भिडिअखौ इयावनो फोजोबलांसै आरोना थ' साबस्क्राइब लाइक शेयार खालामना होदो जायफ्रा जोंनि चेनेलाव गोदान ना अननानै आरो कमेन्ट खालामदो माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै थ' दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना बाय